एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि थाखो 2 नि फरायसा फरायसुलिफोरखौ गुणोत्सवनि आनजादखौ दिनै लिरनो होआखै। बाथि खोलोबनि गुणोत्सवनि थाखो 2 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइखौ इंराजि रावजों सेबखांना हरनायखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रों थांखि लादों। बिमा राव बिजोंनि फरायसाफोरखौ इंराजि रावजों गुणोत्सवनि आनजादखौ लिरहोनो नाजानायनि हेंथायै दिनै क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालियाव थाखो 2 आनजादखौ फरायसालियाव थांनानै बन्द खालामदों क'क्राझार जिल्ला एबसु आरो गुदि बर' थुनलाइ आफादा। खौरांगिरिफोरनि सिगाङाव जेब्लासिम आसाम सरकारा बे जेंनाखौ सुस्रांनानै होआ बै समहालागै सोमावसारथारगोन होननानै गोख्रों रावजों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारीजों लोगोसे क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दमासु ब्रह्म बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। जोबोद दुखु गोनां आसाम सरकारा थांनाय समनिफ्राय जे गुणोत्सव खालायबोदों देग्लाय 5थि गुणोत्सव फाथिदों। बे गुणोत्सवआव जोङो नुनो मोनबाय जे क'क्राझार आरो उदालगुरि बिटिआर ओनसोलाव फार्स्ट फेजनि थाखाय फाथिदों। थांनाय साननि सिगांनिफ्राय दिनै क'क्राझाराव थामथि सान जोबथा सान बे जोबथा सानाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय स्ट्रंलि मोनसे मेसेज होनो गोनां जाबाय। जिहेतु थांनाय समाव आसाम सरकारा बर' आरो एसामिस मिडियामाव क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सखौ इंराजिजों फोरोंनायनि जे मोनसे डिसिसन लादोंमोन बे डिसिसन लानायनिफ्राय साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय चिफ मिनिस्टारजों लोगोसे इडुकेसन मिनिस्टार बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोनहा मोनसे खोथा होदोंमोन। जिहेतु फैबाय थानाय समाव जे क्लास 6नि मेथ्स आरो साइन्स बेखौ बर'जोंनो फोरोंनाय जाथों होननानै बिथांमोनहा खोथा होदोंमोन। नाथाय दिनै जोङो जे गुणोत्सवआव नुफैबाय क्लास 6नि मेथ्स आरो साइन्स बियो इंराजिजों फैबाय। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो जोंनि फरायसाफ्रा बर' बिजोंजों बिथांमोना क्लास लादों, लोगोसे बिथांमोना इउनिट टेस्टखौ बर' बिजोंजों लिरदों, लोगोसे बिथांमोना हाफ यारलिखौ अलरेडि बर'जों लिरनानै फोजोबखांबाय। दिनै साडेनलि बिथांमोना क्लास 6नि जे मेथ्स आरो साइन्सखौ इंराजिजों माबोरै लिरनो बे जोंनि थाखाय मोनसे कुइसनेबल। आरो दिनै आसामनि जे मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंबाय थादों कुवालिटि इडुकेसननि बाथ्रा। आरो दिनै भारतआव दिनै निउ इडुकेसनखौ दिनै पलिसिखौ दिनै लागु खालामनो थाखाय बेवहाय राइट टु इडुकेसनावबो दिनै बुंदों मादार टंजों दिनै फोरोंथाइनि जे मोन्थाय गुदि सोलोंथाइनि फ्रि एन्ड कम्पालसारि बेवहाय बिमा रावजों सोलोंथाइनि जे मोन्थाय बेखौ मोननांगौ। नाथाय दिनै बेनि हेंथायै आसाम सरकारा दिनै बेखौ लाबोदों। दा बेनि थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभानिफ्राय जोङो रोखायै जोङो बुंदों जे क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सआ जे दिन माने बर'जों फैया ए दिन माने क्लास 6नि फरायसाफ्रा एग्जामाव जिरायनो नाङा। बेनि थाखाय जोङो दाबि देखायदों। आरो जोंनि साफ्रोमबो मानगोनां गारजेन नोंथांमोन जोङो नोंथांमोनाबो बुजिनांगोन दिनैनि थारिखआव जोंनि जे बर' बिजों बेखौ जों फोथांनानै लाखिनायजों लोगोसे फंबाय बिनानावमोनखौ जों नोंथांमोननि गथ' गथायखौ कुवालिटि इडुकेसन होनांगौनि थाखाय दिनै साडेनलि दिनैहाय क्लासखौ बर'जों लाखांनायनि उनाव एग्जामनि कुइसनखौ इंराजिजों माबोरै लिरनो हानो बेयो नोंथांमोना साननो गोनां। बेनि थाखायनो जोङो बे आन्दलनखौ खालायदों आरो जोङो दोनथ'नो गोनां जादों। बे एग्जामखौ जेदिनलागै आसाम सरकारा जोंनो बर'नि कुइसन हरा मेथ्स आरो साइन्सखौ एदिनलागै क्लास 6नि जे फरायसाफ्रा बे एग्जाम बा गुणोत्सवनि एभलुसन बा आनजाद लिरनाय बेवहाय बिथांमोनखौ गोजानाव दोनथ'नाय जागोन। दा बेनि थाखायनो मानगोनां गारजेन नोंथांमोनहा खुनु गिनांगौ गैया। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभाया बेनि थाखाय जोङो आसाम सरकारखौ जों दाबि दैखांदों थाबैनो बिथांमोनहा जोंनो प्रतिश्रुति होनायजों लोगोसे रिटेन बिथांमोनहा मोनसे लिखित लिरनानै हरनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। এইটো মূল কাৰণটো হ'ল আমাৰ আসাম চৰকাৰে ক্লাছ 6ত যিটো সায়েন্স আৰু মেথছ তাতে কুৱেশ্যন পেপাৰটো ইংৰাজীত দিয়া হৈছে। আমি বাৰে বাৰে অনুৰোধ কৰিছিলোঁ মানে ক্লাছ 6ত ল'ৰা ছোৱালীসকলে বৰ মিডিয়ামত ল'ৰা ছোৱালীসকলে বৰ ভাষাত কুৱেশ্যন পেপাৰটো পাব লাগে বা পাঠ্যপুথিটো বৰ ভাষাত পাব লাগে। কিন্তু আজি দেখা গ'ল ইয়াতে অসমীয়া ভাষাত ইংৰাজী ভাষাত আমি কুৱেশ্যন পেপাৰটো দেখা পালোঁ। সেইকাৰণে আমি আজি অনুৰোধ কৰিছোঁ ল'ৰা ছোৱালীসকলক পৰীক্ষাটো বৰ্জন কৰিব লাগে আৰু আমি নতুনকৈ বৰ ভাষাত কুৱেশ্যন পেপাৰ দি পেলাই পৰীক্ষাটো পাতিব লাগে। এইটো গোটেই অসমতো আমাৰ
নিৰ্দেশটো পাইছে বড়ো সাহিত্য সভা আৰু অফিচৰ পৰা য'ত য'ত আমাৰ বড়ো মিডিয়াম স্কুলবোৰ আছে তাতে আমি বৰ্জন কৰিব আৰু পৰৱৰ্তী সময়তো যদি পৰৱৰ্তী সময়তো আমি আলোচনাৰ মাজেৰে যদি সমাধানটো হয় এইটো ভাল কথা নহ'লেতো আমি আমাৰ পথটো আমাৰ মতে ল'ব লাগিব এইটো বাধ্য হ'ব এইখিনি ধন্যবাদ क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।